Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. दिनैहाय जोङो नै बागानाव दंफैयो जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय आङो सिगांबो होखांखाबाय जोंनि बागाननि भिडिअखौ बाट जोङो दिनैहाय मोनसे खामानि लानानै फैदों आरो हासबेन्डआबो डिउटिया दिनै इभिनिं शिफ्ट नालाय ओंखायनो दा फुङावहाय जों फैबाय आरो दा दिनैहाय जों मा खालामनो फैदों ओमफ्राय मा मावलांगोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बेखौ दानजोबगोन बेखौ दानजोबनानै मैखुन मागोन दैयाव सोमनांगौ आरो जोंनि बाबामोनाहाय बागानाव मैखुन बेरहोगोन आरो दा बेनिनो जिगाब बिदि रेडि खालामगासिनो दङ ओमफ्राय ओइ सासेया नै प्लास्टिक बानायदों मैखुनखौ जिगाबाव सोनो बिदि दा जोङो नायफानो होननानै फैदों आरो बानायजेनबाय नोङो मैखुन सोगोन मैखुन सोगोन माइ जिगाबखौ दानफ्लेनानै सोनोसै मैखुनखौ सोबानोसै ओमफ्राय जाबाय ओमफ्राय खालामसै मैखुनखौ बे प्लास्टिकआव सोगोन ओमफ्राय जिगाब एसे होनानै बेयावहाय सोनानै दोनगोन आरो बाट बे प्लास्टिकआ एसे साइजआ मिलायाखै आरो राउन्ड नांगौ होन्दों गल बिदि नांगौ दा बेनि थाखायनो बेखौ बिदि खुसि खालामनानै राबार बे गादरजों सोनानै बेखौ उल्था खालामदों आरो जेन' बेनि शेपआहाय उनावहाय राउन्ड जायो बिदि भिडिअ देखायहरदां बानायनायखौ रोङाना मानसिफोरा सा फुदुंबाय माजों सा फुदुंदों गाइखेर लाबोखादों गाइखेर दंसो थायो ए बेवनिखौ ना बाबामोनाहाय मैखुन सोनायखौ स्टार्ट खालामबाय दा बेखौ एसे देखायलांनोसै आं नोंथांमोननो बिसोरो मारै सोदों बेखौ आरो बाबामोनाहाय नै मैखुनखौ सोनो स्टार्ट खालामबाय आरो ओमफ्राय बै जि वाइट कालारनि बे मोनसे जिनिस बेयो मासरुम स्पाउन आरो बेनो मासरुमनि बेगर बायदि आरो बेखौनो जिगाब सिङाव सोनानै दोनगोन आरो ओमफ्राय बेनो 20 नङाबा 25 डेजनि उनावहाय मैखुन जानानै बेरगोन आरो बेखौ गमजों ना माजों बानायो होननानै बुंदों आरो बेनो नै सालुबाय बाजै
사랑했어. गोदैथार जोङो साहा लोंखांबाय ओमफ्राय बाबामोनाथ' खामानि मावबाय हाजिराफोरजों दा जोङो ओंखाम संनोसै आरो गेस ओमफ्राय भारा बर्तन लानानै फैखादों न'निफ्राय मानोखि बे अमाया गोरलैथार नै आलु दं गोजौआव बेखौ आलु जहल संनो नागिरदों जोङो बेखौ दा संनोसै आरो मा खालामदों? मा संदों? नोंहालाय मा खालामदों? आलु जानोसै बेखौ ले दाउला खासिखौ जानोसै आलु जहल दाउ एवनाय दाउआबो गोदाखाबाय बिराद मेजेमखा खिन्थु दाउला खासि जानो लुबैनाया गल'ल' नायखा जानो जमदों 이거 성장시다? 라파 해주면 상대 cùng dần di nhau rồi 아유 프리시 나온다 그래 다울라 카시 연락 하시 먹을 이렇게 이거 래 잡아요 जोङो बागाननिफ्राय फैखांबाय ओमफ्राय दा दसे रेस्ट लाबाय न'आव
ओमफ्राय दा न'आवहाय जोंना लामा खिनियाव एसे बेसर दं आरो बेखौ जों मामिजों फुगोन आरो दा नोंथांमोनाबो एसे नायलांदो जों माबायदि फुगोन बै खिनि लामायाव नै जोंना एसे दं बेसरा मामि फुजेनबाय नै दा आंबो बेखौ फुफानोसै आरो खावसे जोब्बाय नै दा नै जोङो एसांखिनिखौ दोनथ'बाय मानेखि सानाबो मोनाबाय दा बेखिनिखौ जोङो नै बेसिम लाइन होनानै नैबेखौ पुरा खालामजोब्बाय जोङो नै दा दिनैनि थाखाय जोङो बेयावनो दोनथ'नोसै गाबोन एसे खालामनो दोनबाय मानेखि मोनाबायबो सानाबो नै गैला ओंखायनो दा बेखिनियाव दोनथ'बाय दा आङो दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै आसा खालामदों नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय